मामि दिनैथ' आंहा थांनांसिगोन एसे गोजानाव थांथ'नोसै दे मामि दे ओमफ्राय न'आव नों आबैखौ मोजां नाय सम सम आबैजों थाफा मिन्थिबाय एसे मोजां केयार खालाम आइजों दे आइ दे जागोन आफा ओमफ्राय आं नोंखौ जा गोसोखांगोन आरे मामि मानो गाबदों गाबनाङा सना आं नोंखौ जा मिस खालामगोन हामालै आफा मामि गाबनाङा दे नों थाफै दे बेहाय आइ दङ आबै दं आगैमोन दङ बिसोरजों आराम थाथ' नोङो फैसायाबोथ' इम्परटेन्ट ना आइ बेहाय थानानैबो बारा जेबो खामानियानो जायासै माथो आंना जेसेनो फेमिलिया बांदों एसेनो खरसायाबो बांदों लोगोसेथ' आरो थाखा फैसाखौथ' खामायनो बिराद खस्थ'खानाय एसे एनै खस्थ'खौ नोंसोरनि थाखाय नांगौखौ सुफुंनो थाखाय मावनोथ' नांगोन ना आंबो हानायखिनिखौ नङाबा नोंसोरखौलाय बोरैथो नायनो हागोन दे आफा ओमफ्राय ना नों आइनि फनाव भिडिअ कल हरबाय थादे आंजोंबो रायलाय जागोन दे आइ माबा मोनसे प्रब्लेम जाबाबो आंनो खोन्थाहर आं दंना नों माबा मोनसे प्रब्लेम मोनोबा आबैया माबा मोनसे प्रब्लेम मोनोबा बास आंखौल' खोन्थाहर आंसो नोंसिनि गोजानाव थांथ'गोन नाथाय बे आंनि गोसोआ बेहायनो थालांगोन ना आइ आफा आंथ' सानदोंमोन निउ इयाराव जोंहा नोंजोंसो पिकनिकआव थांगोन बे बारावथ' जाथ'नाय नंलालै आइ आंना निउ इयारा नै गाबोन समफोरनो बावला आंहाथ' थांनांसिगोन ना आं फैबोला गासिबो जाजोबगोन दे दे सुटि मोनबा ना नों फैबा जोंहा पिकनिकआव थांसै होमबा ओमफ्राय लेखाखौबो मोजां फरायदे मामि दै फरायनानै देनांहाय माबा मोनसे जब मोनथावथाव लेखा फरायनांगोन ना नोंबो लोगोसे आगैमोनखौबो नाय बिसोरखौबो रोङिखौ फोरों नों हानायखौ ओमफ्राय टिउसनाव थांबाय था दे आइ दे हानायखिनिखौ फैसाखौबो आं हरगोन दे नोंखौ दिनैनिफ्राय नुथ'नाय नंला होमबा आङो दसे समनि थाखाय गोजानाव थांथ'सिगोन आङो नोंनि आबैनि खरसायावबो एसे दाहार लानांबाय सुख'नो हायाखै गोबां प्रब्लेम जाबाय दे आइ फैसा थाखानि थाखायनो फैसा थाखा गैयिखायनो गोदोबो नोंनि बिमायाबो आंखौ नागारनानै थांदोंमोन ना गोरिब होनना मुगैना थांदोंमोन गुबुनजों दाबा बहा दं मारै दं गावसो मोनथिसिगौ दे गावनि जिउआवबा माबायदि सोलिदों मोजाङैनो दङ खोमा आंनाथ' लाइफआ बिदिनोसै आरो थेवबो आङो बे बाराव आंनि गथ'फोरखौ मोजां फिउचार होनो नाजागोन हानायखिनिखौ रां खामायनोल' नाजागोन आं आंनि फेमिलिनि थाखायल' दायो नाय थुनथुलि आइ आयै माबा आइ दायो हाथायाव एसे मैगं थाइगं लांनांगौमोनहाय आइ थांनाय लाफाखौ एसे खाहैखानाय लाफा सिजोनाव जोंहा लाफाखौनो बिराद खम जानाय जाबायलै आइ ने आरो जाबाबो आं माने माला मा जाखो जेबो टेस्टखौनो मोनासैलै औ आइ जिउनि दुखु दाहाफोरनि थाखायनो मैगं थाइगंनि टेस्टफोराबो गोमालांजोब्बाय नङासै औब्रा बिदिनो होनजासै आयै ओमफ्रायथ' मोजां मोनबाय दे आं आइ नोंनि बे केसा होनबालाय सल्भ जाबाय ने औ आयै आंनि बे केसा सल्भ जाबाय हे आफा इसोर रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय ओमफ्रायना आफा इसोराबो सैथोखौ खोनासंखायो सैथोनि जेब्लायबो जै जाखायो दा आइ जायखि एसे गोबावानो जाया मानो बेखौनो जावैसोआ मा बुङाखैहाय आइ नोंखौ बेफोरनि जाथायनि जाहोनावनो नोंसोरनि गोजान जालायनायाबो जालांबाय डिभर्स ना मा बेफोरबो जालांबाय जायसो मोजां मोनगारबाय आङो बे पेपाराव साइन खालामनानै जावैसोआबो आंनिलाय बहाय जावैसोबावसै दालाय नंला बियो औ आयै गावनो फस्थायथोंलै बे साना सानसे एबार आथिं खुलुमबाबो मानिथारनाङा आइ दानो बिदि आरो देनांलाय दा सैथोआ फैनायखायसो फैनाय नङाबाथ' उनाव मा जाबावगौमोन दानो बेफोरबायदि नोंखौ इसेबां गाज्रि दाय होबाय बियो औब्रा आयै ने बिदि मानसिनि गोसोआ खि मोजां सायावल' मोजां नामा बेना आंनाबो मोनसे गोरोन्थिया बेल' जे नोंनि खोथाखौ सिगां मानियासै आं गोदो मानिनायमोनबा बेफोरबायदि जानांनाय नङामोन दे जाफ्लांबाय गोरोन्थिया दाबो जेबो नंला आयै जेबो गैखालाना जोंनि गेजेराव थिग जाबाय दे आइ दिनैबा नोंजों गाबोनबा बैजों आरो दिनै नोंजों बिदि जानानैलाय बोरै जानोसै गोसोआनो सोलायबाय थानाय मानसिनाखि बिदि जायो फोथायनाय होननाय बुस्थुआनो गैया बेनाव एसेबो गोसोआनो नोंनि थाखाय गलिनाय मोनाखैथ' बियो नंमारगौ दे आयै मानसिनि गोसोखौ बै नांगौ टाइमावसो हमनो हामारो दे मोजां ना गाज्रि नांथारगौ समावसो मोनथि मोनो सोर मोजां सोर गाज्रि दाबो जेबो नंलाहाय हमजाबायथ' जायखिया बै दायनिगिरिया आरो साननि गोसोखौबो हमदां हाबाय नुदोंना न'निजोंनो न'नि माबायदि बिसोरहासो आरो नोंखौसो गेजेराव लाबोदोंमोन दाथ' नों उदां जाबाय आइ बेनो जथेस्थ' जोंनि थाखाय औ आयै आं उदां जाबाय मोजाङानो जाबाय
बेसेबां गाज्रि आखल थायो होनबानो खायसेनि गियाना हाबाबनो न'नि जेनेबा दे गावनि असे फिसौखौबो बेफोरबायदि बुथारनो साननाया मा मोजां खामानि जाखो दे आरो बेबो मानो धोन सम्पथिनि थाखाय नै बोराय बैसो जाखाबाय बेफोरखौ आरो हाबाब बोरै मानसि थाथारोहाय माथो होनबावनो आयै धोन सम्पथिनि लबाव खायसे मा खालामनो हायो जायखि बेनि थाखाय गावनि आंगोआनो धोन सम्पथिनि लबाव एकदम थैनायनि लामायाव सौहैथों जेबो नांजाया खायफा थेवब्लाबोहाय बेखायनो बिसोरजों गोजान थाखानांगौमोन नोंबो दे दाबो बाद होदो हमजाबायथ' ओमफ्राय बे सानालाय फन हरखायाखै दा अबाव हरनो आयै गैया हराखै इसेबो माने खबरखौनो लाफेरखायाखै आंखो जाथाय जानायनिफ्रायनो दालाय बहा खबर लानो बेलाय हामबाय दे माबायदि मानसिसै बेलाय बाद होदो आइ बेफोरबायदिखौ सानबाय थानांला नोंबो औ आयै बहाथो सानबाय थानो आंलाय थाथ' ओरै ओंखारलांनि आङो एसे दा ओंखारलां बे मैगङा एसे खाहैग्रो थांनाय हाथायाव लांनांगौ दायो आंहा एसे जाखिनि थाइसे थाइनै फैयो गासैबो न'नि खरसायावबो थाङोना बेखायनो मैगंखौनो एसे लांसां दामबो मोनदों नालाय दासान्दि लांनाय मानि गासिबो नांबोजोबो नाय बेखायनो लांसां दिनैबो दे होमबालाय आयै लाफायाबो गैलाहाय मानसिफोरानो बे खाथिफोरनियानो लांफैबाय थायोना गामिनानो लाफैबाय थायो खालुफैबाय थायो आंहा हाथायावनो लांनोनो मोनलाय लांलासो दिनै लांस्रांसां मैगंखौथ' खायफा बिदिनो आयै दंबालाय लांफैखायोआनोखा माथो होनबावनो आरो अब्लाबोहाय आंहा लांबाबो बिदि बारे लांफैबा बालायलाङो हाथायाव आंबो ओरैनो गायाखैना हाथायफोराव एसे एनै न'आवबो जानो आन्था हाथायाव लांनो आन्थासो गायनाय नालाय जोंहाथ' खामायग्राबो नै दाबो जेबो गैथ'लाना राहा नोंहाबो बादाबो होनो हाया माया जायो एखनबा समाव उफाय गैयियावनो लाङो आरो बिदिनो बेखायनो गाव आखाइ आथिं दं गायनानै लानांगौलै ने आयै मैगं थाइगंबाबो सानजावैसो फाग्ला माबा हालौना गालांनायालाय बेहायनो गायनायमोन दा मैगंआसो खेबसेबो मोनजायासैबो बियो मोजां मानसिबा बिदि जागौमोन हा बिखुनजोनाव नै मा जानो ना नायै बेदरैबाबो मोनजाजोबगौमोन माथो बियो गावखौबा सोर बेफोरबायदि जानो खोन्थाया गाज्रिनो जोंफोरना थाखा फैसायासो बारा गैया जानो हागौहाय आइ गोसोफ्रा गुवार नंगौथ' र' आयै एसे एनै जाखिनि हायोना एकदमबारे जोंथ' नाजाजोबखायो न' मालायबा बयबो फरायसालियाव फैखायो आंहाल'सो फैनो मोना आंबो जाफैनो लुगैयो नाथाय आं हायाना जोंनि गामिनि गासिबो गथ'फोरानो फैजोबो आंल'सो फैया काशकि आंबो बेयाव हाबनो मोननाय मोनबा आंबो लेखा फरायनो मोननाय मोनबा नाथाय निजोम नोंनि खाफालाव बिब्दि गैयालै मालायफोर फैनायखौनो नायनांसिगोन दे आरो निजोम आरे थुलुंगा औ निजोम आंथ' नोंखौ सामफ्रामबो नुयो नों बेहाय मानो थाखोमानानै नाहरबाय थायोलै नों नोंनि आबैखौ बुङा मानो नोंबो फरायसालियाव हाबफैनो लुगैयोना जाम्बालाय बुं आबैखौ ओहोलै थुलुंगा जोंना आबैना एसेबां फैसा गैया आंखौ फरायसालियाव सोनो आबैनाव एसेबां रां गैयाना आया होमबा नोङो बिब्दिनो थानोसै आरो नों जोंखौ थाखोमा जों फरायनायखौ खोनासंखुमाबाय थायोना सामफ्रामबो औ आङो ना नोंसोर फरायनायखौनो खोनासंनो मोजां मोनो जा मोजां फोरोंखायोना मेडामाबो फोरोङोथ' नोंबो हाबफैबा मोजां जागौमोन दे होमबाना मोजांलै मालाय नोंसिनानो औ आं नोंखौ नुहुरनानैसो फैदोंमोन मालै नोंनि आबैया दिनैबो फिथा लाबोदों नामा ओहो दिनै लाबोआखैलै आं दासो अन गुन्दै खालामनो लांदोंमोन दे होमबाना निजोम दा मेदाम फैगोनलै आंहा रायजागोनसो नङाबा औ दे नों थांदो दायो न'आव थांबा आं नोंखौ लिंहैगोन दै जागोन दे फराय बिखौ आरो मैया आं मा लिरनो हरामोन नोंथ' मैया हरनायखौ लिरनानै लाबोआखै मेदाम आं लिरना लाबोदोंमोन औ नोंना खाथाया ओरै लाबो दे ओमफ्राय आङो दिनैहाय मोनसे गोदान खन्थाइखौ फरायनि नोंसोरो फरायनांगोन दै बे खन्थाइखौ बा मालाय जि मोजां फोरोंखायोदां मेदामा नै लोगोनि गामियाव फैबाय आङो ओमफ्राय दिनै नैबे फरायसालियाव हाबफैनानै गोसोखौनो बोरैबा मोजां मोनलायलायदोंलै माने सिगां आं फरायसालियाव फरायनायखौसो गोसोआव नांलायलायबायलै फुरानी यादें ताजा हो गई ना मा होनो
आं मानोबा फरायसालि नुनायखाय हाबफैनो गोसो जानानै दसे ओरैनो हाबफैबायलै। न'आवबो थानानै टेनसना बारा जायोना, बेखायनो आङो लोगोनावनो फैबायलै दसे। वाव थुनथुलि वाव बेफोरावबो सम सम फैनो नांगौलै। गोदोनि फुराना जामानानिखौ गोसोखांनो नांगौ। माने बेफोरथ' दा गोसोखांथि बायदिसोना। बुंनो थाङोब्ला जोंनि उन्दै समानो मोजांमोनलै। ना मानिबा दुखु ना टेनसन ना जेनिबो गाबनाय माबानाय गाबबाबो बिमा बिफाजों रायजाबासो एसे ओरैनो गाबबाय रायजानायनि, ओमफ्रायथ' बिन्दास सानफा थोलो गेलेबाबो जेबो नंला आरो। गेलेनायनिल' टेनसन थाखायोमोन, दिनै मा गेलेगोन गाबोन मा गेलेगोन लोगोफोरजों माला थांनो मोनगोन समादि माला माला बेबायदि बारलांखो, माला माला जों देरबोखो फात्ताखौनो मोनलायलायालै। गोदो उन्दैयाव सानोमोन माला देरगोनब्रा नाथाय दा नायनाय देरबा देरनानै उन्दै समावसो थांफिननो लुगैलाबायबाय आंखौ। फरायसालियाव ओमफ्राय उन्दै उन्दै गथ'फोरखौ सेरजों एरायनाय नुबाना बिसिनि गेलेनाय रायलायनाय आयौ जा मोजां मोनखायोलै आङो। आंनि उन्दै समखौसो गोसोखांखायो आंथ'। सिख्ला देरबाय ओमफ्रायथ' नै जुलिबो जाबावबाय, गोसो थोनो रोंबाय। बै दिननिफ्रायनो आंनि साना माने आंनि समा गाज्रिनिफ्रायनो गाज्रिसै आरो माथो मोजांबाव। देरनायनिफ्राय देरबाय, फैसा थाखानिबो टेनसन जालांबाय। आयौ सिन्थायानो सिन्थालै, जिउ होनबा मा बुंबावनो आरो। हो आरे बे गथ'आलाय मानो बाहेरायाव थाबाय थाखोसै? ओइ गथ' ओइ गथ' हो? आरे नोंथ' फरायसालि सिङावसो थांनांगौमोन दा। फरायसालिनि बाहेरायाव थाना मा खोनासंबाय दङ नोङो? नोंथ' स्कुल ड्रेसावबो फैयाखै माथो हो? आं बे स्कुलाव फरायालै आब'। मा? नों बे स्कुलाव फराया? होनबा नों बेहाय माथो खालामदों? आरो मा स्कुलावथो फरायो नोंलाय? बबेहाय? नोंसिना गामिया बबाव गथ' हो? आङो गामि खाथियावनो थायोना, जोंहा आबैया बे स्कुलनि खाथियावनो फिथा फानोथ'। ओमफ्राय नों बै स्कुलाव थांनांगौ, नोंलाय बबे स्कुलाव फरायो? मानोथो गोदाव सोराव थाबाय दं नोंलाय हो? आब' आं स्कुलाव फरायालै। मा? नों स्कुलाव फराया? ओहो, आं बेयाव ओरैनोसो फैदोंमोन, सम सम फैखायो आं। मानो फराया नोंलाय? फरायनो नांगौ। बेबायदि बैसोआव स्कुलावसो थांनांगौ। नों मानो गिदिंबाय दङ? नों जाबाया मानो स्कुलाव सोआखै दे? आं थांसैलै आब', जोंना आबैनाव फैसा गैया, बेखायनो जोंहा आं स्कुलाव हाबनो मोनासै। मा? ओरैनोथ' ना आंबो स्कुलाव फरायनो लुगैयो, बेखायनो आं बेयाव सम सम फैनानै नायफैयो मेदाम फोरोंनायखौ। आयौ हाबाब बाबु, नोंनि जिउआव एसेबां दुखु? दे होमबाना आब' थाथ'दो, आं थांसै। आरे बाबु रलाय, मा मुं नोंनिया खिन्थालांनाय? आइया गथ'आ खारलांथारबायलै। मा जाबावनो आरो दे। ओमफ्राय बा खायसेनि जिउआव एसेबां बेफोरबायदि दुखुबो दङलै, गोबां दुखु दं। सोरनाव दुखु गैया देनाय? बयनाबो दुखुआ आलदा आलदा मारलै। खायफाबा जानो मोनबाबो फरायनो मोनबाबो फरायनायफ्रावनो गोसो होलायलाङा, आरो खायफा बे बाबु बायदिनो हनै फरायनो हांमा थायो बेसोराफोर। बेखायनोथ' बुंमारोना गासिबनिबो लाइफआ समान नङा। खायफा जोबोद बेफोरबायदि गोबां आंखालनि जाहोनावबो थानो गोनां जायो दे। जेरै हमनानै ला जोंहा बाबुखौनो थेख्लाखौ एसेबां फराय होनना बिब'आ नै जेन थेन फैसा जमायबायो। नै गथ'आ फरायनायाव माबा गोसो गैयिसो जालांथारबाय, माबा कलेज मोननानै बुथाव बुनोसो लुगैयो आं मालाबा। बिमा बुरिया माबा माबि मैगं लांबाय बायनानै सिबाय फैसा जमायबायो, बुजि मोना खायफा। गथ'आनोथ' सोरमोनबा ओमफ्राय अन्थाव बाथाव नायनाय स्कुलनि वाल खाथियाव थानानै जि खोनासंथाबबाय थादोंमोन, खोनासंखुमाबाय थादोंमोन फोरोंनायफोरखौ। जारलासो जागोन। औ हेलौ आयै। मालाथो सफैयो न'आवलाय आइ? बहा दङ? लोगोनाव थांनो होननाया? औ आयै, न'आव दायो थांगोन आङो। लोगोनाव दसे हाबफैदोंमोन। दसे ओरैनो लेंहरबाय थानायखाय। बिसिनि गामियावनो दंफैयो नै, गाव लांफैसिगोन आंखौ ससे बै लामासिम। दे होमबा आइ, आं बेखौनो माला सफैमारगोन फन हरदोंमोन आरो, सहैदोंना सहैयाखै लोगोनावबो थांनो होनदोंमोन होननानै। दे आयै सिन्था जानाङा, आं दा न'आव थांगोन। दे होमबालाय आइ, नै दासो ओंखाम ओंख्रि लाहार फाहार खालामदोंहाय आंहा। आं जाहैगोन आयै दायो, अबाव लोगोनाव जाबाबो जायाना। हाबाब आलासि जाहैनायानो नोंनोलाय माला ओंख्रि ओंखाम दोनालासे थाफेरा देनाय? अब्बा थांबाबो दोनखायो माथो।
बोरमा बिबुसो लायदोंमोन आं आजाखौ। औ दे आयै, नै लोगोआ फन हरगासिनो दोनथ'दो दे। दे होमबालाय आइ। बे आइयाबो ना जि सिन्था जाबाय थाखायो आं बहाबा थांबानो। ओइ आबा, फरिखाफोरखौ बाहायो ना हाया? लेखाफोर फरायबाबो माथो गान दामनायसो खोनायो आङो। लिरनोलाय हाना हाया एग्जामफोरावलाय? ओहो आयै जालायबाय दा लिरनो हाया जाबाय बायो हायोब्रा। थगायोसो ना मायोसो मा बुजिबावनोसै। मोजां फराय, खस्थ' मस्थ'यैबाबो फोरोंगासिनो नै नोमाया। आरो नोंबुआबो नाजायो जाखिनि हायो। मोजां फरायनानै जुदि रिजाल्टफ्रा मोजां फैयाबा मा मुलाम्फाबा? जागोनब्रा आयै जागोन। ओमफ्राय दाथ' नै बोसोर गोदाननि खोथा ना, बोसोर गोदान फैथारसै। जा गान दामखाबाय दानिफ्राय ने, पिकनिक जानो सालु जाखाबायानो। हा मालाय पिकनिक जायो गान दामो, नोंहालाय मा नांजाखो? मानो खोनासंबाय थानांगौ जाखो? आं खोनासङाब्रा, खोनाफैयोसो दा। ओमफ्राय आंखौ फेल जाजानो बिराद गिसोयो नामा? फराया जायो नामा? फरायोब्रा आङो, ओमफ्राय पासबो जाबावगोनसो नायल'। ओइ, बे दाथ' पिकनिक जानाय सम फैनोसै ना, लोगोफ्राबो थौ बैयाव थांनो, इदि लादो होननानै बुंलायगोन ना। आबा खबरदार खिन्थु निसा माबा माबि जौ पिकनिकआव थांनो मानो होननानै हिन्जाव एदावहैनाय, हिन्जावफोरजों थांनाय बेफोर जानाय नङा दै हले गथ'आ। आंलाय माला बिदिब्रा आयै, आंथ' थांनाया थाङो बाट लोगोफोरजोंसो ना। लोगोबाबो लोगो मोजांजों थांसननांगौ, लोंला जाग्राजोंबो थांजाया आबा। लोंफ्लांनानै जाफ्लांनानै गारिफ्रा माबायदि सालायो मायो गोजानफ्रावथ' ओहो माबाथारनाङा आबा, साननोबो नाङा। आरो लोङि जायै मानसिजोंसो थांनांगौ थांबाबो। बोसोर गोदान होननानै खायफा इदिनो लोंसोसै, ओमफ्राय जेबो हुस गैयि जानोसैना। गासैबो नङाबाबो बे खायफा बोसोर गोदाननि मुङावनो होननानै लोङिखौबो ब्रा लोङोसोमो। बेखायनोसो बुंदों आं आबा सना। दानि जुगा बेलथायबायहाय आबा, बेखायनो खुनु बिसास गैया माब्ला मा जायो। आंखौलाय मा एथ' गाज्रि नंदों नामा आयै? आं बिदि जानला मानलाजों लोगो जाया माथो दा। जायो आरो लोगो, बे खायफा खायनै एसे माने दुस्थ'बाबो ना, एसे फाल्थुबाबो बांद्राय इदि लोंला जालायाव गैयालै। आंबो बिदिजों लोगो जाखायाना। ए मोजां बिदिबाथ'। थाथ'दोलै आयै, आं एसे गामिथिं ओंखारलांनिलै। थाब फै आबा, बारा गोबाव दाथा। नोंबुआबो सोरबा लोगोनावसो थांदोंनो, एसे लेटसो जाबोगोन बायदि। ओमफ्राय एबारथ' गुमैया फस्थायखासिगोन बे ने आयै? आब'आ बिदि नंथारा बेखौनो माबायदि फासायदोंमोन ना, दाथ' प्रुफ जाबाय। आब'आ जेबो दाय मावाखै होननानै मोजां जाबायलै। एबार ओमफ्राय गुमैया लांफैफिनबा मा आब'आ थांफिनगोन आयै? थाङा, अबावलाय थांबावनो, बिसोरलाय आलदा जाखाबायना आबा, साइन खालामखाबाय माथो। अ, होमबाथ' थिगानो जाबायलै ने आयै? औ आबा। मा जादों बिसोरलाय? बिसिनि मानसिफ्रा आंजों रावबो मोजांखौनो रायलायाखै। आं खनसे फैनायावथ' गासिबो जा मोजां रायलायदोंमोन, नाथाय दा रावबोआनो रायलायाखै। अलंबार, मालाय गथ', मा बेफोरो? मा जादोंलै आंकोल? मानोबा नोंसोर आंजों मोजां रायलायाखै एबाराव? मा जानोसो बुंदों नोङो, मा जायाखै बेखौ सों। बुजियाखै आं, मा जामारदों? थुनथुलि आन्टिखौबो नुवाखै माथो, थुनथुलि आन्टिखौल' बुंबाय थादों नोंसोरो। मा जादों थुनथुलि आन्टियालाय? आबे, नों एसे गोबाव हस्पिटालाव थाबाय, इनिफ्राय बेफोरबायदि जाथाय जाबाय। मोनसे एकदम सिरियासआव दङमोन नोङो, बेफोरखौ सोर खालामनायलै? मानो नों थुनथुलिखौ बिब्दि दाय होआलै? आं दाय होदों? नोंथ' नङा, आंना बिदाया दाय होदों नोंनि थाखायनो। आरो थार बुंमारलाय गथ', सैथो खोथा बुं, सोर नोंखौ बेबायदि खालाममारालै? सोर नोंखौ सुथारा? बेखारावनो आंनि बाजैखौसो बेबायदि दाय मोनबाय। नोंखौ मा बाजैया बेबायदि खालामगोन नामा? आं मिन्थिखागौ बाजैया बिदि खालामाखै। नंगौ दा बे खोथाया? थुनथुलि आन्टिया आंखौ? औ, आदाया हब्रा बुंगासिनो, थुनथुलि बाजैयासो नोंखौ सुथारदोंलायनो। नंगौ बे खोथाया? आलै गथ', एकदम साइलेन्ट किलारसो नामा नोंलाय? सिरि वार खालामग्रा। आंनि बाजैखौ माने गोसो सिं बिदिसो फानदायनो मोनबाय। बिनि थाखायनो बाजैजों आदाजोंबो गोजान जालायलायबाय, जास्ट बिकज अफ इउ, नोंनि थाखायनो। नाथाय थुनथुलि आन्टियाथ' आंखौ सुथाराखै। आंखौ एटेक खालामनायाथ' थुनथुलि आन्टिया नङामोन। बे मा बुंदों नों? औ, आंखौ सुथारनाया, आंखौ बिब्दि एटेक खालामनायाथ' गुबुन दस्रासोमोन। बाट आंबो सिनाया। बिनि फेसखौ आं दांदोंमोन ना, सोरबा हौवा मानसिसोमोनथ', दारि दंमोन ना बेना मोखाङाव। नंगौ, नों सैथो बुंमारदों ना? औ, थुनथुलि आन्टिजों रायलायबाय थानायावनो जोंना लाइटआ थांनानै होबायना, ओमफ्राय आंखौ सोरबा बिदि एटेक खालामबाय। आं बिनि फेसखौ हमनो नागिरबाय, दाना दारिखौसो मोनदांदों आङो। दारि गोलाव दंमोन बेना। थुनथुलि आन्टियाथ' ओमफ्राय गार्लसो ना। बे नंगौथ' आरोलै। येस, ओमफ्राय बे घरिबो गानदोंमोन खोमा वाच। थुनथुलि आन्टियाथ' जेबो घरि गानाखैमोनथ', आंजों रायलायनोसो फैदोंमोन बियो।
मा जाखो होनना आंखौ बुंबाय दंमोन थुनथुलि आन्टिया बेहायनो आं बोरैबा बिहुस जाबायना आइ डन्ट नो ओमफ्राय मा जाखो मिथिला आङो लोगो सनामोन दे होमबा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय मोजांबाबो गाज्रिबाबो दसे लाबोबाय ओमफ्रायथ' बे साननैसो आं जोबोद माने लोमजागासिनो आरोना लोगोफोर लोमजानानै दंलायो दा मेहेरा ओरैबायदि मोदोमानो सुग्लायनो रोंला आरोना ओरैबायदि गुदुं जाबाय दङ थेवबो दसे सम बानायबाय आं लोगोफोर नेक्स्ट एपिसडजों जेबो प्रब्लेम जायाबा थाबैनो फैफिननोसैलाय बयनिसिमबो लाभ इउखा सनामोन नायबाय थानाय आंनि सनामोन जायबा नायनानै मोजां मोनबाय कमेन्ट खालाम लाइक खालाम मोजां मोनबा लाइकबो खालाम दै ओखिमोन लाभ इउ बाय बाय